नायदों लोगोफोरनि कम्पानियाव फैदोंमोन आरोना मैयानो फैदोंमोन आङो मैया बेलासिनो दाबो लड जायाखै आरोना ओंखायनो दा कम्पानियावनो गिदिंलाबायबाय आरोना मर्निं बाहेरायावथ' ओंखारनो मोना फुरा वाल गोजा आरोना बाउन्डारि दङ सिकिउरिटिबो दङ बाहेरायाव ओंखारलायनो मोना हाबबाथाय आरो ओंखारबाथाय हाबनो मोनला बिदि आरोना दायो माला लड जागोन मिथिया दा थाबायलायबाय दसे ओरैनो आथिं देहाफ्रा मोजां मोननायनि आरोना गारिफ्राथ' हिसाब गैयै गारि नायोना आरो कम्पानियानो गारिफ्राथ' हिसाब गैया फुरा लाइनाव दङ जाम आरोना गारिफ्रा ओरै सानबाबो सानख'नो हायै गारि दं आरो हरै साइडफोरजों बुहुद दंबायोसो मोखां सुना फैबाय दसे थाबायलाबायनानै बिदि लामा राउन्ड बाउन्डारि दङ थाबायग्रा थाबायग्राफ्राथ' थाबायनो हायो आरोना आरो ओरैनो हारसिं गोदाव थाबायबाय आं रावबोथ' थाबायग्रा गैया नालाय थाबायफाग्राया बेनिखायनो हारसिं थाबायबाय आरोना उफाय गैया सोरथो मोनो नङा होमबा हारसिं थाबायाबा बिदि आरो दा माला लड जागोन मिथिया लड जानानै थांनांगौ आंनाव दिनै आंना ट्रिपआ जाहैगोन शिबसागर थांगोन दा बेलासि थांगोन दा फुङाव लड जाबाबो